सुलिलों आंनि आंगोनि अननायखौ होयो नों बाबु नै फन गाबदों बेबा सोर हरदोंथाय हमफैद' हमनोबो रोंलायलाङा आङो हेलौ औ माथो खालामामोन नोंलाय? है सिथ्लासो सिबदोंमोन आङो बा मालाय हौवायानो सिथ्ला सिबलायलायदों माथो उफाय मावजि नोंनो मिथिखागौ ना जोंहालाय न'आव आं आरो आफानि अनगा रावबो गैखाया अ सरि दे सोमखोर दे बेफोरखौ बाद होथ'दो ओमफ्राय माथो खबरमोन बेरेफुंजानिलाय नोंखौ नायनो लुगैदोंमोन आं सोमखोर नों सोलाबोमोनबा कलेजावनो नुबाय थाखायो माथो होनबाबो बै जों लोगो हमग्रा जायगायाव फैथार ना दे सोमखोर मावजि सना दे जागोन गरमफ्रानो मा ओंखाम ओंख्रि संनानैसो थांगोनलै आङो एसे लेट जागोन होनबाबो फैथार दे दासिमबो सफैया फैगौ होननाया ओइ जारौ सोरखौ नेदों बावलाय माखौ नेबाय थादों होन नोङो आया आं मा बुंना लायखो दे आं बावदो सोमखोर नों होनबाय थाखाबाबो आं दिनैनिफ्राय होनथारला दे सोमखोर थै बुंला होनबाबो बुंबाय थाखायो नोङो ओइ सोमखोर रागा जोंबाय नामा जोङाखै दे माखौ रागा जोंनांगौ जाखो मा ओंख्रि जाहोबोखो आंनि बिहाव जागोनलाय इस बिहावलाय बाव गैया दालि जहल ना बाथोनसो बिहाव नङाबालाय माथो नंगौ दे नंगौ नोंस्रालाय माथो ओंख्रिमोन दालि जहल अमाजों आलुजोंसोमोन ए नोंस्रा माहाजोन मालाय माहाजोनाल' दाउ अमा जायो आरो होद जाम्बि ओरैनोसो होनदों आङो सोमखोर नों मानो गोनां गैयिनिल' खोथा लाबोबाय थायो मोजां मोनलायनायाव बिदि गोनां गैयिनि खोथा लाबोबाय थानाङा सोमखोर देलै दे थाव सोमखोर बेरायसा मोसौबो लायनांगौ आंहा थौ दसेल' लंपेन्ट गस्ला गाननाय सिख्लाफोरजों बेरायफानो बालाङोलां आंखौ बिदि ड्रेस गानबा समाया नामा सोमखोर समायो समायनाया थेवब्लाबो होनबालाय मानोथो बासिखो गाननाय जोमनायनि सायावथ' जेबो बासिनाय गैया होमबाबो बर' सिख्ला जानानै दख'ना स्राय गानबा मोजांसिन नुयोना इस गावसोरखौबा दोनलायदों एबारनिफ्राय नोंबो गामसा गान आफा आलियाबो खैनांसिगौमोन जोंहा दैयानोबा दंना गैया होनबाबो आलिखौ खोना दोनखानांसिगोन अखा आबाद लामाखौबा मोनबावनायसो नंला गोहै जागोन बियो दा ओंखामखौल' संनानै दोनबानो जाबाय हा दा संनानै दोनगोन आं
हेलौ औ फन हरदोंमोन नामा समायना? औ माथो खालामामोन नोंलाय सोमखोर? ए आं आलिसो खोहैदोंमोन दुब्लियाव दासो सफैदों। ए दा बेलासियाव बेरायनो फैदे सोमखोर। औ दे दा थांगोन। फैयाबासो दा। थांगोन दे आं दुगैग्रोनि। दे। हा अबहाय थांनांगौ जालायखै? गामि खाथियाव लोगोनाव थांनो आयै। ओमफ्राय दा थाब दा फैसैलाय ओरैनो दिन थांनो मोजां नंथारा अखा बांखानि। औ थाब फैखागोन आयै। गोबाव जाथारबाय नामा सोमखोर? गोबावानो जाबाय एसे। नेनो बाबायमोन? बायाखैबा थांफिनसैसोमोन आं। सैखाया नालाय नों आंखौ बेखायनो थांफिननो नागिरदोंमोन। बिदि नङालै नों मानो उन्दै बायदि एसेयावनो बोराबलाबायो। अनखाया नों आंखौ। अनोलै जाम्बि मानो अना जानांगौ जाखो? मेगना मेसेबलायदे समायना नोंनो मोनसे जिनिस लाबोदों आं। मेगन मेसेबबालाय बोरै नुनांगौ आंलाय? मा जिनिस बेलाय? देना नों मेसेबल'। दे होमबालाय। नायदो। इसर चकलेटखौनो माबा जिनिस बादि। है जायाबा आं जागोन। लाबो लाबो जायो। न' ओमफ्राय खानाया सिनजाला? है खानाय सिनजाबाय थायोलै। गोलावसो लानोसै आं खानायखौनो। लाया माथो BTS बायदि नुलायलांबाय। सिनजादो गाज्रि बिदिनो। दे आंखौ फट' खेबलाय। थोस। सोमखोर मा? नोंनाव मोनसे खोथा सोंनांगौमोन। मा खोथा? नोंनि आइया मारै थैया? थौ आंनि आइया आंखौ उन्दै समावनो गारनानै थांदोंमोन। नै खोनासं बिदिब्ला। हाबा माइरं लायनो थिननाया माबा हासुवासो लोंना फैलायबाय। माइरं? मा माइरं बेलाय? अबे नोम्फा खरजों माइरं लाबोनांगौ आंलाय? लोंबाय था नों बिसिफोरनाव। न'नि फारसेथ' मा दं मा गैया जेबो थालखौनो लाखाला। मा जादों मा जायाखै सामफ्रामबो लोंनायजोंनो दिन थांगासिनोसै। बांद्राय बखिबाय थानाङा नों आंखौ। हगार। आइदै पापि। बुथारथारदो नों बुथारथारदो पापि। थैब्लासो सुख जाखासिगोन नों बायदि मानसिजों संसार जास्लायस्लाय। ओंखाम उखैबाय आङो ओंखाम लाबो आंनो गोख्रै ओंखाम। गैया सोमखोरनि बागल'खासै। दा स्कुलनिफ्राय फैबानो नागिरफैगोन बियो। बेखौनो लाबो बेखौनो। माइरं बायनो हरनायखौबा हासुवा लोंना फैजोब्बाय। दा फिसालानि बाहागखौ बिदों। फिसालायाबा दानबा नागिरफैगोन। नोंखौ र'। फैदो बाबा। बाबा नों मानो आइखौ बुबाय थायो? नों उन्दैसो बाबा नों जेबो बुजिया। फैदो बाबा ओंखाम जाहैसै। आइ आं स्कुलाव ओंखाम मोनजाखादों। नंगौना नङाथाय बाबा? दिनैथ' सनिबारसो नों थगायदों नामा? सुनिबारबाबो मोनजादों आयै। बे मनाया लाबोलाय। न' दा माइरं लाबोआ गारा लोंनानैल' फैदोलाय नोंहा। दे लाबोगोन दे। थाब लाबो मैयाबो मोनजायाखै मोनायावहाय।
उखैबाय आङो सोमखोराबो उखैबाय बियो बिब्दियैनो आइनि जिउआ गोमालांदों आरो बाबायाबो गावनि गियानखौ लासैनो हमदांलानो हानानै लोगोसे बिब्दियैनो गावनि जौ लोंनायखौबो नागारबाय आरो गावनि गियानखौबो सोलायना लानो हाबाय। आइया आंखौ डिग्रिखौ क'क्राझारावसो हस्टेल थाना फरायनो थिनबायमोन। फरायदो फरायनायालाय मोजांनिसो बाथ्रा दा। आं हस्टेलाव थायोबा नों आंखौ बावाथ'? बावा दे मानो बावनो। मेगननि गोजानाव थाबा बावनो बारा गोबाव सम नाङा सोमखोर। बावा दे नोंल' फोथायनाय लाखि न'आव थांसैथ'। बावा दे गोसोआव फोथायनाय लाखि। माखौ मिनिखोथाय आंहालासो। आं बावबाय थायो सोमखोर नों होनबाय थाखाबाबो। नों बादा होबाय थाबाबोसो। बादा होबाय। केमेरा एक्सन। दे सोमखोर। है बुंला होनबाबो बुंबाय थाखाय। मानो मिनिनांगौ? मा जाखो? र'